खुलुमबाय आंगो लोगोफोर, गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनानै खोनासंहोनो आखायाव लादों। खन्थाइखौ सुजुदों बाक्सा जिल्ला बरफथार गामिनिफ्राय बिथां सुदेमस्रि बर'आ। आंनि बे खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला गिबियावनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। दानिया फैद' नोंथांमोना गासिबो आंनि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंलांद'। खन्थाइनि मुङा जाबाय बुंस' हायै गोरबोनि अननाय। सान हर जिंगासियो, खोनाफा माफा नोंनि मोजांखौ हास्थायो। सानो जेब्लाबो नोंनिल', मोनथिनो लुबैयो खालि नोंनिल' गोजोन रादाब। नाथाय आंनि गोरबोनि अननायखौ बुजिनो नाजाया नों मानो? आंनि सोदोब गैयै सानबोलावरिया नोंनि महर गैयै आबुं गोसो अख्रांजों सिमा सुनो हास्थायबायदोंमोन। नाथाय नोंनि गोसोआदि आंखौ फोथाया, ओरैनो महर गैयै लैथोनि दैजों गोरोबलांबाय आंनि नोंखौ हास्थायनाया। गोरबोआ गाबखाङो दाबोनो बै समनि नोंजों एदावलायनायखौ। गान्दु सिलाबनाय नोंनि आंनि बै समनि जारिमिनखौ। दाबो दङ रजे नोंनो दानाय गोमो गोथां हाजो आगरनि आर'नाइ फालिया। दाबो दङ रजे नों हरफानाय आगर गुबैनि दख'नाजों रिथि रिथा हांखोजों नोंनि फंसे गोदै रावजों लिरनाय समायना आंनि जिख्लाबसे लाइजामा। बुंस'नो हाया रजे आंदि दाबोनो नोंखौ एसेबां हास्थायो। मिथिंगानि महराबो सोलायो बोथोरनि थिननायाव, नाथाय रजे आंनि नोंखौ हास्थायनाया दाबोनो सोलाय रोङाखै नों बुजिदोंना? आंदि नोंखौ बेसेबां गोरबो जिउ होना मोजां मोनो। एसेनोसै, गोजोन्थों।